खोन्थानो हागोन ना? सोमखोर आंनि मुङा। आं नोंखौ मोजां मोनबाय। I love you. जिउनि नों आंनि रानि जागोन हर समाव नोंखौ नुयो अराय हा? सरि बोरैबा सौदावफ्लांबाय। मा सरि हा मा सरि मेगना नोंना सोरगोआवसोमोन नामा? नै सिख्ला मेगन आंना सोरगोआव नङा नोंनासो सोरगोआव। ओइ गब्दा बाहेराव ओंखारबो। बै खनसेबारि दालांनि खामानिया जोंजों 50-50 जानांगोन। मा बाथ्रा बुंनाय जादों बेयो? फापसिफोर नों आंखौ सोबाबाय। होद थु नों फापसि। नों आंखौ मुजुबावबायसो। हगार। ओइ नोंसोर बेयाव मा खालामदों? ओइ सोरलै नोङो लावखार साइसनो मालाय सेंग्रा सिख्ला बुदुमलायनो नागिरनायखौ नायनो फैदों बाहाय नायनो बादोंबा ओंखारला। नोंथां सालाय हमथानो बाथ्राखौ बुं बिसोरखौ गोख्रै हगार। दिनै डिउटि दङ डिउटियाव ओंखारदो। जागोन सार दे होमबा। नाय मोनगोनबो आंजों बाराबा। हेइ साला मा खालामबाय जाखो बेलाय? हेइ साला बे गोजांनायखौ नुवाखै? नै नों बन्थ'। साला हिन्जाव नंगौना नङाब्रा बेलाय मा जातनि हिन्जाव बेलाय? बेखौ लानो ना बेखौ लानो? नैबे साबसिन जागोन नामा नोंथां? बियो जापाननि आरो नैबेबो चाइनानि। आयै आफाया माने सिग्रा माने जौ लोंग्रा जालांखो? जानो हाया आफा आंबोथ' बुजिनो रोंला। बुंब्लाबो खोथाखौनो लाला। जारौ शपिं खालामनो होननाया फैद'। थांगौ आदा र'। हामबायसै फिसा। जौनि अनगायैबोथ' गोबां राहा दङ ना। जों साहा लोंनानैबो थानो हायो। फेग्रा निसानि अनगायै जों बै फैसाजों जों मोजां फिथाइ सामथाइ जानो हायो। अब्ला जों देहाखौ गोजोन मोनगोन। अब्लासो जों बेफोर निसानिफ्राय गोजानाव थानो हागोन। जोंनि बर' माहारिया जुदि बेबायदि लामा सामा जुमाय सेरेब लोंनानै सोरजोंबा नांलायनाय सोरजोंबा खमलायनाय गुबुन हारिजों मुगैजानाय बेबायदि जायोब्ला जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनो गोब्राब जागोन। आंखौ जेबो दा खालामना। दाना बहाय गबावनो नों सन्ना। आंखौ सान्दुं खाथियाव रैखा खालाम अननानै।